खुलुमबाय नोंथांमोननिसिम। जों दिनै आर्जेन्टलि मोनसे एक्जिकिउटिभ मिटिं जिरायदों, सेन्ट्रेल इउनाइटेड बड' पिपल फेडारेसन। जोंहा दिनैनि बे मेला गोबां एजेन्डा लानानै जों खुंनाय जादोंमोन आरो एजेन्डाफोरा खोब इम्परटेन्ट। बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरनि जा थासारि, बेनि सायाव गोबां सावरायनो गोनां दङ। बिटिसिनि बायजोआव थानाय जा बिकेडाब्लिउसि काउन्सिल, बे काउन्सिलनि सिङाव थानाय बर' रायजोफोरा गाबोन इलेकसन जानो थांगासिनो। गोदो बे इलेकसननि सिगां सिगां जिखिनि खामानि बिकेडाब्लिउसिया मावलांनांगौमोन, बे खामानिफोरनि सायाव जोङो बुंगोन। दा बिकेडाब्लिउसिया इलेकसन जागोन होननानै जों खोनानो मोनदों आरो बिथांमोना थांनाय मास मोननै मोनथामसोनि सिगाङाव आसाम सरकारा भिलेज नटिफिकेसन बिथांमोना फोरमायदोंमोन, भिलेज नटिफिकेसन खालामदोंमोन। बे भिलेज नटिफिकेसन लिस्टफोराव, बे भिलेज नटिफिकेसनखौ जोङो welcome खालामदों। नाथाय बे भिलेज नटिफिकेसना कमप्लिट नङा। मानो होनब्ला मोन बिकेडाब्लिउसिनि आन्डाराव थानाय, बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि मोनफ्रोमबो गामियाव बे भिलेज नटिफिकेसन लिस्टआव ओंखाराखै। जोङो स्ट्रिक्टलि बुंनो थाङोब्ला, जोङो बे भिलेज नटिफिकेसन जा ओंखारदों गभमेन्टआ, जों बेयाव माने जोङो सुख गैया, जोङो सन्तुस्थ' नङा। मानो होनब्ला खायसे हाबदों, सोरबा गामिया हाबाखै, सोरनियाबा थालांदों, सोरनियाबा हाबदों। बिब्दियाव जों सन्तुस्थ' नङा। एज ए इउनाइटेड बड' पिपल फेडारेसन, बिटिसिनि बाहेरायाव थानाय गासैबो बर'फ्रा बे बिकेडाब्लिउसिनि जा काउन्सिल, बे काउन्सिलनि गेजेराव हाबनांगौ आरो मोनथायखौ लानो हानांगौ। दा जोंनि गुवाहाटियावनो जों नुनो मोनदों, भिलेज नटिफिकेसनाव ओरैबायदि बेले बेजे जे गुवाहाटियाव 60था काउन्सिल दङ। बे काउन्सिलनि मात्र 12था काउन्सिलनि बर'फ्राल' भिलेज नटिफिकेसनाव हाबसनजादों। बा बाखि 48था काउन्सिल, 48था काउन्सिलनि आन्दाराव थानाय बर'फ्रा बहा दङ? दा बेबायदिनो जों नुनो मोनदों जे बिकेडाब्लिउसि सालायगिरि बिथां सिएम आरो बिथांमोना आं नुनाय बादिब्ला एसेबो गुरुत्थ' लायाखै। बिथांमोना सरकारा जा डिसिसन होदों, बेखौनो "येस सार, येस सार" खालामबोबाय थादों, जों नुबोगासिनो दङ। बेखायनो इलेकसननि आवगायाव जों मोनसेबो जिल्लाखौ जों बाद होनो गोसो गैया। जोंनि इउनाइटेड बड' पिपल फेडारेसननि बे डिमान्ड, गवालपारायाबो हाबनांगौ, गवालपारायाबो हाबनांगौ, गुवाहाटीनि नर्थ कामरुपाबो हाबनांगौ आरो सनितपुर आरो बिश्वनाथ, सनितपुर आरो बिश्वनाथ, बे मोनब्रै जिल्लाया बिकेडाब्लिउसि आव हाबसननांगौ। बेखौ गोनो गोथो लानानै जोङो बिकेडाब्लिउसि इलेकसनखौ जोङो नाङा। मोनफ्रोमबो जिल्लाया बे इलेकसनाव हाबनांगौ। आरो मोनसे आरोबाव जों खावलायनाय जे एट फार्स्ट भिलेज नटिफिकेसन, बे भिलेज नटिफिकेसना क्लियारलि जानांगौ, जाहाथे बिटिसिनि बाहेरायाव थानाय सासेबो बर'आ थालांनो मोननाय नङा। साफ्रोमबो बर'फ्रा बिकेडाब्लिउसिनि आन्डाराव हाबनांगौ आरो बिकेडाब्लिउसिनि हाबनानै साफ्रोमबो बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फ्रा जाहाथे इलेकसनाव भट होनो हायो, बेखौ जों डिमान्ड खालामदों। जोङो सरकारनि दिहुननाय भिलेज नटिफिकेसनाव जोङो सन्तुस्थ' नङा। जोंनो क्लियारलि जोंनो भिलेज नटिफिकेसन नांगौ। बेनि उनाव जा कनस्टिटिउसि जागोन, बे कनस्टिटिउसियाव पपुलेसन पेटार्नाव कनस्टिटिउसि जानांगौ। जुदि 10,000आव मोनसे कनस्टिटिउन्सि बा, मोनफ्रोमबो जिल्लायानो बेबादि कनस्टिटिउसि जानांगौ। दा जों दिनैनि बे आफादाव सावरायनाय गुबै जाहोनफ्रा बेफोरनोमोन, जाहाथे मोनफ्रोमबो जिल्लाया जाहाथे हाबनो हायो, साफ्रोमबो बर'फ्रा जाहाथे बिकेडाब्लिउसिनि आन्दाराव भट होनो हायो, बे मोनथायनि सायाव जों सावरायदों।